धक्का मारिनांसिगोन धक्का जोर लगाया जहाँ बाजीले त हिँडेर भन्छ everyone, khalambai, welcome back to my channel and good morning from Bhutan, Panbang. To logofer nोंथांमोना जुदि आंनि आगोलनि ब्लग खौ नायदोंबा मिथिगोन जे जोङो मैया पामबांआव फैदों ओमफ्राय बेयाव हरसे थाफैबाय ओमफ्राय मैया नोंथांमोनखौ अलरेडि आं रुमफोरखौ देखायजोब्बायमोन ओमफ्राय दिनै जों थारमाने दा एसे फ्रेश जानानै माने दासो सिखारबाय नालाय ओमफ्राय दा जों दिनै बेनि खाथिनि गामिफोरखौ गिदिंगोन मा मा दङ नोंथांमोननो देखायगोन थ' दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय बेयाव चेयार बना दोननायाव बेयाव जोङो मैया बनफायार खालामदोंमोन ओमफ्राय नै बेनो लिरनाय दङ रयेल मानस इक' लज पांबां थ' बेनो जाबाय रिजर्टआ ओमफ्राय बे माने बे न'आ जाबाय डाइनिं एरिया आरोना डाइनिं हल ओमफ्राय बेखिनि जायगायाव बनफायार खालामदोंमोन थ' बिराद मोजां मोनदों आरोना सिरि जेबो दावराव गैया बे जाबाय मर्निं भिउ बिराद मोजां बेयाव जिरायनानै ब्रेकफास्ट खालामनो हायो भिउ नायै नायै मैया बे जिपसिजोंनो फैदोंमोन मिस्टारा सालायबोदोंमोन ओमफ्राय ब्रेकफास्टआ रेडि ब्रेकफास्टआ रुटि दंमोन बे गथ'फोरनि थाखाय पेनकेक दंमोन ओमफ्राय ब्रेड बाटारबो दंमोन ओमफ्राय बेयाव दङ फुलकबि लाब्रा लोगोसे जेमबो दंमोन ब्रेड एन्ड जेम थ' माने जे जायो अर्डार खालामबा बिथांमोना माने संना होयो निउडल्सफोरबो दंमोन ओमफ्राय जों रुटिखौनो जाबाय ओमफ्राय मिस्टारा ओंखाम जाबाय ओमफ्राय फटाफट जानानै जों दिनै एसे बेरायनो थांसै लोगोफोर जों दा रेडि जाबाय ब्रेकफास्टखौ जाबाय फ्रेश जाबाय ओमफ्राय दा जों बे जिप गारिजों ओमफ्राय बे लजनि अनारजों जों एसे गामि बेरायनो थांसै थ' बिथाङा जोंखौ गामि बेरायहैगोन दा हेलौ Hi. Firstly, I'm truly honored to have you here. That is also on a very important occasion in the Bhutanese calendar. Yesterday was our New Year Eve. We call it Losar. And that's why I'm saying I'm truly honored to have you and your family. Our pleasure. Thank you so much. And hope you enjoyed your stay yesterday night. Did Yes, you? we did. Okay. Yes. By the way, I manage this lodge, Panbang Eco Lodge. It's a very small lodge, but Very cute lodge. thank you so much. And today we are heading towards one of the interesting place, that is Twin Waterfall. Twin waterfall. So it might take around 15 minutes from here. Hope you will enjoy. Start ho ba? Say hi, Adis. Hi. जब हम लोग मरता है मर के 49 days और 21 days में लगाता है to in memory of the deceased और 108 prayer flags होता है उसमें 108 and it has to be hoisted पानी नदी दिखनी चाहिए and at the same time हवा होना चाहिए मतलब air so ऐसी जगह में लेता है so ये prayer flags सब वो भरा चुका है उसके लिए हम लोग बुद्धिस्ट धर्म से ऐसे लगाते हैं 3 years तक 3 years. येलो होता है ना वो दूसरा है वो तो खुद प्रॉस्पेरिटी के लिए है वेल बीइंग के लिए वो तो मर की बात नहीं है लेकिन White color is for the dead diseased yeah we have lots of different kinds of prayer flags some are hoisted for the dead some are for well being some are to get away the bad evils so ज़्यादा होता है and it has different mantras written over here. yes exactly different mantras Wow, this is Have you seen the lungs there? where is it? No. That house? Oh yeah, look, there's a langur. That's the golden langur. Wow. Oh, that's not golden. That's Cap number. Cap langur, yeah, cap langur. Oh, that's Say cap langur, Shiva. Cap
You're lucky guy. Kangaroo. Naina. Kangaroo. Oh wow, you guys are lucky. I didn't see it first time. Hi, they are here to welcome us. Yeah. These are cap langurs, better cap langurs. Wow, Shivam. Hi. Nunw na? Ki mazang na? तो बेनो जाबाय ट्विन्स वाटरफल बिराद मोजां मोनदों माने मोननै दङ बेयाव आरोना ओंखायनो ट्विन्स वाटरफल ओमफ्राय बेयाव जिरायनो थाखायबो बिदि जायगा बानायना होदों चेयार टाइपनि ओमफ्राय लोगोसे मोनसे भिउ पइन्टबो दङ बेयाव माबायदि मोनदों एसे वाटरफला साबसिन जागोन ज्राव ज्राव फैगोन ना ओरैबायदि मोजां मोनबाय बेयाव थानानै लोगोफोर बेनिफ्राय थांनोनो बाबाय ओमफ्राय थाबाय थाबाबोथ' जाया दा एसे गामि बेरायना फैनोसै लोगोफोर जोंना गारिया एसे प्रब्लेम होबाय नांसिगोन नामा दा जोङो मिथिला दा मेकानिक लिंनांसिगोन माबा मोनसे प्रब्लेम जादों गारिया थावआ सहैयाखै दा सान्दुं गोसा एकदम बिदि खोबना लाबाय साथाबो गैया दा लामा गेजेरावनो दा एसे थाबायलांसै जों मोनसे ब्रिज दङ हेंगिं ब्रिजसिम थांनायदोंमोन बारा गोजान गैलामोन नाथाय गारिया एसे प्रब्लेम होबाय जोंनो मा खालामनो दा बेफोरबो मोनसे एक्सपिरियेन्स जानांगौ खालि गोसोआव थागोन आरो बिदि जादोंमोन होननानै नामा थाबायदो दा दसे धक्का मारिनांसिगोन धक्का जोर लगा या 1 2 या दम लगा Yo guys. या mwnbai Aboy. लोगोफोर रावबो गवासै एसे बयबो नारनांबाय गारिखौ बे ट्रिपाव माने बयबो गारि नारनो मोनबाय आरो मारिगोन आंबो धक्का मारिगोन लोगोफोर नै बिथां बिराद मोजांमोन हेल्पफुल बिथाङा ट्राकजों फैबाय दंमोन ओमफ्राय जोंखौ नारबाय थानाय नुनानै गावबो ट्राकखौ दोननानै जोंखौ हेल्प खालामबाय ओमफ्राय बारा गोजान नंखायामोन पेट्रल पाम्पआ थ' जायखिजाया नारनानैबाबो फाइनेलि जों पेट्रल पाम्पआव दा थाव सोगासिनो प्रब्लेमा एक्चुअलि थावनिनोमोन थाव सोनाय लोगो लोगो खारबाय गारिया तारमाने मिटारा एसे फल्स देखायबाय थादोंमोन जों सानदों थाव दङ खिन्थु एक्चुअलि थावा जोबदों फाइनेलि दा गारिनि प्रब्लेमा सल्भ सिबाव साइड लोगोफोर दा जों थांगासिनो दङ फार्स्टआव आर्चारि गेम नायनो थाखाय बिथांमोना थारमाने बे नेसनेल गेम लोगोसे बिथांमोना दा निउ इयार जागासिनो दं ना ओंखायनो निउ इयाराव बिथांमोना बिदि आर्चारि बिसोरो माने एर'जों गावो थ' जों बेखौ बिथांमोननि माबायदि गेलेयो बेखौ नायनो थांगासिनो दं थ' नोंथांमोनखौबो देखायगोन थ' दा नायबाय थादो 하겠네. 자, 지슈 및 루스 만하니.
ओमफ्राय लोगोफोर बेयाव थारमाने बिथांमोननि बे नेशनेल गेम आर्चारी ओमफ्राय बै गोजानावबो मोनसे टीम दङ ओमफ्राय बेयाव टारगेट दङ आरोना ओमफ्राय बेथिंनिफ्राय गावगोन आरोना गावबाथाय बै टीमाव नायगोन आरो बिसोरो ओमफ्राय सासे सासे गावनो मोनो ओमफ्राय जेब्ला माने टिरा बैयाव नाङो टारगेटाव होनबाथाय बिथांमोना मेथाइ खनो आरो ओमफ्राय लोगोफोर बिथांनाथ' नाङासै ओमफ्राय दा आरो सासे बेलेग सासे मेम्बारा ट्राइ खालामसिगोन ओमफ्राय बिथाङा दा गावनियाव बे टारगेटाव नाङोना नाङा नायनोसै खेलायाथ' बिराद इन्टारेस्टिं जादों नायनो मोजां मोन्दों बुहुत गोजान बायदि मोन्दों आरोना बे गावनाया थ' बिथाङा गावबाय Both the arrows, both the arrows on the Today's match is between Manas and Panbang. So on the eve of Losar, they are celebrating the eve here, and probably both the teams are very strong. In total, right now there are 6 carries. I mean, on the target, 6 arrows on the target. Okay. Yeah. Trophies or awards? No trophy. They have small kind of beat. They put up the money. They stack up money. So usually on a traditional dress, they play this. I mean, our national game. Usually in Losar or any other festival time. So usually we don't play in the traditional dress in other part times. But right now they might have some cash prizes within both the teams. So on that beat, they are playing it. Okay. गामि गेजेर गेजेर थांगासिनो दङ जोङो बिथिं हाजो फारसेथिं गामि बिराद मोजां मोनबाय माने बे दिनैनि एक्सपिरियेन्सआनो आलादा एक्सपिरियेन्स गारि धाक्का मारिनायनिफ्राय टिकेट लानायनिफ्राय जों दा गामि सिं सिंनि लामाजों फैगासिनो दङ ओमफ्राय बे दंफांफोरखौ नुदोंना नोंथांमोना रानजोबनाय बे माने दंफांफोरा सब खमला दंफांमोन आरोना दाथ' सिजन गैला इयाव माने सिजना जोब्बाय ओंखायनो जेबो बिलाइबो गैला फिथाइबो गैला ओमफ्राय दा जों फैनानै मेइन लामाखौ मोन्दों आरोना थ' दा जों फार्स्टआव थांगोन बे हेंगिं ब्रिजआव ओमफ्राय जों मैया फैनायावबो बे माने ब्रिजनि साजोंनो फैदोंमोन आगोलावबो जेब्ला भुटानसिम फैनायावमोन बे पामबां ब्रिजआनो लास्टमोन आरोना बेसिमल' फैनो मोनोमोन ओमफ्राय बे जाबाय मोनसे हेंगिं ब्रिज जेमजों जका थ' लोगोफोर बे जाबाय मोनसे ब्रिज आरो गोदो बै हेंगिं ब्रिज दङमोन जों दा बे हेंगिं ब्रिजजों थाबायनोसै बेनो जाबाय हेंगिं ब्रिज भुटान बैसिम फैनाया लावमोन गोदोबो ओमफ्राय लोगोफोर दैया जा साफा ओमफ्राय नाफोरखौ नायसाय इमान बुरजा ना दङ बेयाव ओमफ्राय मुरिफोर होबाथाय गोबां ना नुनो मोनो होनो आरो बेयाव दा जोंनि आखायाव जेबो जाग्रा गैयामोन नालाय थ' होआसै ओमफ्राय बेनो जा मोजां बिराद गोलाव आरोना बे ब्रिजआ ओमफ्राय बै बाला माने थानायावबो थांनो मोनो नाथाय जों दिनै थांला ओमफ्राय बेयावनो मोनसे फिसा दखान दङ आरोना ओमफ्राय जुसफोर दङमोन निमकि ओमफ्राय पुचका मम' ओमफ्राय मम'आ बिफ मम'सो दंमोन चिकेन मम' गैयामोन ओंखाय जों जायासै ओमफ्राय माने शिबममोनाथ' पुचकाखौ नुनानै एकदम पुचका जानो जाबाय थ' ओंखायनो पुचका बायनो होबाय इसोरनो आइमोनाबो एसे ट्राइ खालामबाय लोगोसे बेयावनो दालां खाथियावनो बिदि चेयार माने बेन्च बायदि जिरायनाय बायदि बानायना होदों आरोना ओमफ्राय बेयावनो जिरायनानै जानोबो हायो थ' आइमोना दसे जिरायबाय ओमफ्राय इसोर पुरा पुचका जाबाय शिबमाथ' आरो आलुखौ जाया खालि पुचकानि पापड़खौ जायो बेयावनो जुस होनानै जागासिनो बियो एसे माने रेस्ट लाबाय आरो जोङो अब इंडियन डे विजिटर्स लोग इधर तक आ पाता हूँ इधर तक अलाउड करता हूँ इधर ब्रिज से सो अभी थोड़ा जोन एक्सटेंशन हुआ है मतलब इधर से 2 रास्ता है आप लेफ्ट टर्न करेंगे तो लगभग 2.5 किलोमीटर आप जा सके इको लॉज तक और ऑन द राइट टर्न
आप जा सकेंगे और जंगल कैंप एक तो छोटा मोटा मतलब टेंटेड रिजॉर्ट है वो तक जा सकेगा सो अभी जोन एक्सटेंशन कर चुका है और वी आर ऑल्सो ट्राइंग टू ऑल द डे विजिटर्स सिंस वी आर ब्रॉट अप फ्रॉम दिस प्लेस हम लोग कोशिश कर रहे हैं और वाटरफॉल तक विच इज़ लाइक 7 approximately 8 kilometers from this point so वो तक जा सकेगा तो गेस्ट के लिए भी अच्छा होगा और हमारे लिए भी इनकम थोड़ा ज़्यादा मतलब इनकम इंसेंटिव ज़्यादा होगा सो हम लोग तरफ से कोशिश कर रहे हैं बहुत कोशिश कर रहे हैं क्योंकि इधर है ही वो ये साइट सीइंग के लिए और दूसरा वगैरह आप कर सकेगा राफ्टिंग इधर अभी भी राफ्टिंग अलाउ है विच इज़ लाइक 13 किलोमीटर डाउन स्ट्रीम फ्रॉम दिस ब्रिज पॉइंट टिल हमारा बॉर्डर तक पर पर्सन नहीं वो बोट के हिसाब से करता हूँ हम लोग इधर से per boat we charge 10,000 for foreigners because inclusive of every fees there मतलब गवर्नमेंट फीस होता है पार्क का फीस होता है so inclusive of that so per राफ्ट में 8 एडल्ट्स होगा लेकिन बच्चा के साथ तो 10-11 जाएगा लेकिन एडल्ट वेरी सेफ काम रिवर है मतलब इतना रैपिड नहीं है मतलब आप जानवर दे सकेगा ऑन द बैंक्स ऑफ द रिवर दैट इज द स्पेशलिटी ऑफ दिस राफ्टिंग और वगैरह क्या कर सकेगा आप इधर में फिशिंग भी कर सकेगा ऐसे बर्ड वॉचिंग कर पाएगा बर्ड वॉचिंग अच्छा प्लेस है सुबह और रात में कर पाएगा सो इतना तो अभी है ही थैंक यू ओमफ्राय लोगोफोर दा जों आरोबाव माने गामि बेरायनो थांगासिनो दङ ओमफ्राय बेयावथ' नै न' नुनो मोन्दों गय फां दङ आरोना जोंनि बायदि बिथांमोनावबो गय जायो लोगोसे माने मा होनो राइदेंनिबो ओमफ्राय औवानिबो बारि नुनो मोन्दों थ' थांबोनोसै आरो मा नुयो ओमफ्राय बे लामाया नांलामसिं कानेक्ट खालामनो हायो आरोना बेसिं थांबा नांलाम मोनहैयो सनानथाम भिलेज गामिनि मुङा जाबाय सनांथाम गामि ओमफ्राय नायनोसै बेयावबो मा नुनो मोनो थ' अन्नानै नायलांबाय थादो नोंथांमोना अभी लड़की लोग खेल रहा है डार्ट ओमफ्राय लोगोफोर हौवाफोरा जेरै माने आर्चारि गेलेयो माने थिर खेला बिदिनो हिन्जावफोरनाबो माने निउ इयार खालि बिथांमोनाबो गेलेयो बिथांमोना जाबाय बे मा होनो बेखौ डार्ट खेला होनो आरोना बिथांमोनाबो टारगेट दङ बेयाव खुबैनांगौ आरो ओमफ्राय नै जानजियाव बिथांमोना बिदि जि गुफुर सोरबा गोमो गोजा बिदि लानो नुदोंना नोंथांमोना बे थारमाने जायफोरा माने बेयाव टारगेटाव माने हिट खालामनो हायो बिथांमोना बिदि जि मोनो आरोना ओमफ्राय जेसेबां बिथांमोना हिट खालामो एसेनि थारमाने जि मोनगोन आरो ओमफ्राय बे सासे हिन्जावना गांथामसो दङ थारमाने बे खेबथाम बेयाव हिट खालामनो टारगेटखौ हिट खालामनो हादों आरो थ' इसोरनिबो खेलाखौ नायनोसै ओमफ्राय नै सासेया बेयाव माने टारगेटाव हिट खालामनो हाबाय नै नुदोंना नोंथांमोना टिर बायदि दङ बेयाव थ' दा बिथांमोनाबो थारमाने मेथाइ खनसिगोन ओमफ्राय लोगोफोर बिथांमोननि गेलेनायखौ बे साइडआव जिरायनानै मानसिफ्रा नायबाय थादोंमोन लोगोसे थारमाने जोंखौ फैनाय नुनानै बै बिथाङा थारमाने जोंनि थाखाय जुस लाबोदों आरोना ओमफ्राय जोंजों सिनाकिबो जाबाय मोजां मोनबाय बिथांखौबो लोगो मोननानै थ' गासैनोबो थाखाय माने बिदि एप्पल जुसखौ लाबोबाय थ' जोंबो मोजां मोनबाय लोगो मोननानै थ' बिथांमोना थारमाने बिदि होयो आरोना आलासिफोरनो जोंखौ बिथांमोना आलासिनि बायदि ट्रिट खालामदों मोजां मोनदों Loser tasidele. Okay. Thank you. ओमफ्राय दा जों आरोबाव गामिथिं फैलायबाय थ' नाय लोगोफोर बै जुम काल्टिभेसन खालामो बिथांमोना बेयाव थारमाने हाजो नालाय थ' बिदि दाब हानानै आलि होनाय नुदों आरोना खोनाय ओमफ्राय नै बिथिं आरो माइनि खेथि बिथांमोना थारमाने माइ खेथि खालामो जोंनिख्रुइ खम ओमफ्राय बिथांमोननि ओंखामखौ जानायाव एसे आथा मोनदों जोंनि बायदि नङा माइरङा एसे बेलेग एसे आथा टाइपनि माने माइथ' नुवाखै माने माइनि जिगाब नुनो मोन्दों आरो जों दा मोनसे स्कुलाव थांगासिनो
बिराद मोजां नुदों बे स्कुलनि एनवायरनमेन्टखौ बे तारमाने हस्टेल काम डे बोर्डिंबो आरोना बेयाव माने थानानैबो फरायजायो लोगोसे माने खाथि खालायाव थानायफोरा थांलाय फैलायबो खालामो ओमफ्राय दा बै साइडथिं नुनाया बे जाबाय माने गार्लस हस्टेल होनदों आरोना बिथाङा ओमफ्राय बासबो दङ बासजों थांलाय फैलायबो खालामो माने लांलाय लाबोलाय खालामो बिनि खाथि खालानि गथ'फोरखौ ओमफ्राय बेयाव माने क्लास 7 निफ्राय क्लास 12 सिम दङ होननानै बुंदों ओमफ्राय दा आरोबाव मा दङ नायनोसै नोंथांमोननोबो देखायनोसै खिन्थु एनवायरनमेन्टखौ बिराद मोजां नुदों आरोना पिसफुल ओमफ्राय दिनै बिथांमोना बन्दखाय माने रावबो गथ'फोर गैया बिथांमोना निउ इयार जाबाय थादोंखाय बिदि स्टुडेन्टफोरखौ नुनो मोनाखै बिथांमोननि थाखाय थारमाने हलिडे आरो थ' बेनि थाखाय जोंखौबो हाबनो एलाउ खालामबाय ओमफ्राय नै बिथिं आरो बास्केटबल कर्ट नुनो मोन्दों थ' बास्केटबल गेलेनो थाखायबो फेसिलिटि दङ ओमफ्राय आरो अपोजिट साइडआव फुटबल ग्राउन्डबो नुनो मोन्दों ओमफ्राय बे मोनसे न'आ जाबाय बिथांमोननि माने डाइनिं हल आरोना ओमफ्राय बैथिं नुनाया जाबाय एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक बिथांमोननि अडिट'रियामफोरबो दङ ओमफ्राय बैथिं हस्टेल गोजा बिथिं माने बयस हस्टेल गाहायाव थानायफोरा ओमफ्राय बे बयस हस्टेलनि माने डाइनिं एरिया बिदिनो गार्लस हस्टेलनि थाखाय आरो सेपारेट दङ होनदों ओमफ्राय बिथिं आरो अडिट'रियामफोर दङ बिथांमोननि थ' बहुत गिदिर गुवार एरिया आरो ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय बेयाव नायनो माने नायफिननो मोननानै ओमफ्राय बेफोर जाबाय क्लासरुम होनदों आरोना थ' बिथांमोना मोनसे स्तुपाबो दङ बेयाव जानो हागौ प्रेफोरबो खालामो थ' बेनोसै स्कुला मोजां मोनबाय थ' दा जों ओंखारलांनोसै बेनिफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो खोन्थादो कमेन्ट सेक्शनाव यहाँ का पॉपुलेशन कितना है 8,000 जैसे होगा approximately ओमफ्राय नै लोगोफोर बिथांमोना इयाव थारमाने अगरुनिबो खेथि खालामो आरोना थ' पुरा गायना दोनदों अगरुनि दंफां नुनो मोन्दों आरोना थ' बेयाव बेसिकेलि बिथांमोना बिदि फार्मिं खालामो ओमफ्राय अगर खेथिनि बिजनेस खालामो माइबो गायो थ' लोगोफोर जों जि रिजर्टआव दङ माने इक' लज बे लजआव माबायदि फैनो हागोन माबायदि कन्टेक्ट खालामनो हागोन बेनि बिगोमाजोंनो एसे मिथिना लानोसै Once again, hello to everyone. Greetings from Panbang. So currently we are in the Panbang Eco Lodge location, and this Eco Lodge provides some cozy rooms. We have restaurants, we have bar, and I mean the fair deal lounge also. So yeah, for the Indian tourist visitors, you can come in a 24 hours as a day visitor. So the charges are pretty fair because we don't charge a person, we charge on a room basis. So we charge 2,500 per night, we have basic toilet amenities attached to the room, and to explore Eco Lodge, you need not have to carry anything else. You just need to carry the Aadhaar card or your ID and the checkpoint. You say that, and for further details, you can visit our Facebook page, Panbang Eco Lodge. There is my number there, so that you can WhatsApp me and directly get connected with me for the reservation. Otherwise, you can even Google it, and you can find a lot of details in the Google when you search it. Even in the maps, you can search it. There, I have my phone number. You can contact over WhatsApp. On the background, the beautiful river is here. We consider this river as a male river because you can see the rapids here. There are two major rivers flowing into Panbang. So we call it Mangdi River. And the best, we consider this river as a sacred river because upstream, 50 kilometers upstream, we have a hot spring there, and that hot spring cures everything like gastric, ulcer, joint pain, and back pain, everything. So we consider this river as a healing river. And during summer, our people in Panbang municipality, they visit, though the river is dirty, they come here and get soaked in this river and get treated from prickly, I think that heat rashes, and ringworm. So that's why we consider this river is very sacred. Please do visit Panbang. Thank you. थ' लोगोफोर लान्चआव दिनैनि थाखाय दङमोन नै बे जाबाय राइदिंनि मेवाइजों माने चीज होनानै बानायदों बिथांमोननि भुटानिस डिश लोगोसे चिलि चिकेन माने चिकेन फ्राइ दङमोन
ओमफ्राय ओंखाम बिथांमोननि भुटानिस कुजिन मोनसे चीजजों बानायनाय थ' जों दा ओंखाम ओंख्रिखौ जानोसै ओमफ्राय जों बेनिफ्राय थांसिगोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जुदि आगोलनि ब्लगखौ नायाखैबा आंनि डिसक्रिपसन बक्सआव लिंकखौ होना दोनदों थ' नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय डाइनिं एरिया बिराद मोजां बेयाव थारमाने दैमाखौ नायै डाइनिं माने लान्च खालामनो हायो बा डिनार खालामनो हायो थ' मोजां मोनबाय बेयाव थानानै Means a lot. It means a lot. Thank you so much for the hospitality. We really had a great time here, and we hope you will come soon again. Yes, next time I hope you will come again. Thank you so much for visiting an auspicious day. And you're also most welcome to visit our place. Thank you so much. Truly honored. लोगोफोर जों बयबो दा थांनो ओंखारबाय थ' दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय थ' बाय बाय होदो बयबो बेयाव खनसे नायनानै Okay, bye bye. See you in the next vlog.